Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायहरनाय थाबाय। आसा खालाम नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दं दासान्दिसो। ओमफ्राय बिदि व्लग भिडिअ बानायथाराखै आङो एसे गोबाव जाबाय खालि हाबानि व्लगल' जागासिनो। ओमफ्राय दिनैहाय आं सानबाय न'आव ओरैनो दं जिहेतु ओमफ्राय मोनसे भिडिअ बानायनोसै होननानै नोंथांमोना जुदि इन्ट्रेस्टेडब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो। बांद्राय एसेबां बिदि माबा नङा माने जोंहा दिनै जेवरा गोदान दुमनो नागिरदों आरो ओमफ्राय बेखौनो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिनोसै आरो मा दिन्थिनो हायो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो मिन्थिगोन। स' जुदि इन्ट्रेस्टेडब्ला भिडिअखौ जोबजासे नायलांबाय था। स' आरो नोंथांमोन बयनिसिमबो जोबोद मा होनगोन गोजोननाय आं बिराद गोजोननाय मोन्दों जे नोंथांमोना आंखौ एसेबांखिनि सापर्ट खालामदों। आसा खालामो आरो फैबाय थानाय समफोरावबो बिदिनो आंखौ सापर्ट खालामलांगोन होननानै आं बेखौनो नोंथांमोननिसिम मिजिं थियो। स' थेंक इउ स' माच एभ्रिवान, थेंक इउ स' माच जे आंखौ नोंथांमोना बेसिम सफैहोबाय। इसेबांखिनि साबस्क्राइबार्स आं सानाखैमोन माब्लाबाबो जागोन होननानै। स' आं भिडिअ बानायगोन थाबैनो मोनसे स्पेसियेल भिडिअ नोंथांमोनजों शेयार खालामगोन। नोंथांमोना भिडिअखौ नेनानै थाबानो जाबाय। स' बिराद मोजां सम फैगासिनो आंनि थाखाय नोंथांमोनजों शेयार खालामगोन आङो। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नेनानै थाबानो जाबाय। ओमफ्राय दिनैहाय आं जेवरा दुमनायखौ एसे दिन्थिनोसै आरोबा मा दिन्थिनो हायो नोंथांमोना नायलांबाय थादो। स' फैदो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। जोंहा दिनै जेवरा गोदान दुमदों। नै खामानि सोलिगासिनो गामिनि आदा दादुमोन। खामानि सोलिगासिनो धामाधुम बैसागो सफैबाय नालाय गोदान बोसोराव गोदान होयोना बेनिखायनो गोजाम जेवराखौ बोखारनानै गोदान होगासिनो। दाहाय जाखांबा फुरा कमप्लिट देखायगोन आं नोंथांमोननो नायलांबाय था भिडिअखौ। औ दालासै लोगोफोर नै जोंना पार्सेल सफैदों। सोरनि थाखाय सफैदों आं खोन्थानि माने आं नोंथांमोननो खोन्थानाय बिदि इसिबां मोजां खोन्थानाय जायाखै। माने आंनि न'आव से बिनानाव जाहैयो गथ' जोनोम जाबाय, बेबि बय मोनबाय, हौवासा मोनदों। ओमफ्राय बिनि थाखायनो आं अर्डार हरदोंमोन फार्स्ट क्राइआवहाय। माने आं जेब्लानोखि आंनि इउटुब चेनेलाव भिडिअस आपल'ड खालामनो स्टार्ट खालामदोंमोन बे टाइमाव माने अलरेडि आंनि बिनानावा हाबा जाखांखाबायमोन। बेनिखायनो आं नोंथांमोननो बांद्राय मोजां दिन्थिनाय जाया भिडिअसफोरावहाय। माने सम न'आव फैबोला माब्लाबा लोगो मोनो, माब्लाबा भिडिअ खालामो, माब्लाबा खालामो नालाय। ओमफ्राय दायो माने प्रेगनेन्सि टाइमनिफ्रायनो जोंनाव दंमोन आरो डिलिभारिसिम, ओमफ्राय दाबो दङ। बिनि थाखायनो आङो अर्डार हरदोंमोन। नै दाख्लै आंनि भिडिअ नुदों जानो हागौ, आं गथ' लादोंमोन नालाय बिनि थाखायनो अर्डार हरदों। स' नोंथांमोना जुदि इन्ट्रेस्टेडब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो। आं एसे देखायनोसै नोंथांमोननो। स' नायलांबाय था नोंथांमोना। नोंनो गस्ला लाबोदो, गस्ला गोदान लाबोदो। बिथिं नाय हुर उइ दे रायलायलाय ओइ दे साला दिहुनलाय देलाय। ओरै जादो आबैखौ बायबायो। गानगोन बेलेग खेवदो आंनो हाया। खुलिनोसै नै गस्ला गोदान, नोंनो गस्ला गोदान लाबोदो। बेलेग आंनो मोनसेयावनो हरखाजोब्बाय नामाथाय। ये देखो orang nggak orang online juga lah online malah mau dokan dibayar first cry om hormat first cry गथ'फोरनि खाबे गथ'फोरनि एप का गथ'फोरनि गस्ला ये देखो फिसा जाया ना जागोन ये देखो गिंजि नै खानाय इस्तांगौदोसो होरफे नालाय बेलाय गोलावबो दंमोन बिनिया क्वालिटि मोजां जायो बे फार्स्ट क्राया गथ'फोरनि हिन्जावफोरनि औ ओमफ्राय बिमाफोरनि थाखाय मोनो गेन्जि मोजांथार माथो जिया मोजां फिसा जाद्राया ना बेनो जागोनलै ये देखो जियासो गोदै जाबाय दाब्रै जोब्बाय औ दे जाबाय थांसिगोन नै लोगोफोर बियो गांथाममोन बे गांसे ओमफ्राय बे गांसे फार्स्ट क्रायाव अर्डार हरदोंमोन आङो ओमफ्राय बियो सेट आरो बियो सानि ओमफ्राय बियो पेन्ट नै ओइ मा जाखो हे
ओमफ्राय लोगोफोर दायो जेवराया नै दुमखांना जोंना रेडि जाबाय आङो माने बांद्राय भिडिअ खालामनो हायासै नै आं माने मन्दिरखौबो एसे दैजों सुस्रानानै साफा खालामनानै दोनखादों ओमफ्राय दाहाय मोना मोना खला होसिगोन आङो नुदोंना जि मोजां गाहायहायनो बानायना गालांबाय माने बांद्राय गोजौबाय गेजेरनिखौ लिरनो माने डिस्टार्ब जायो नालाय बेनिखायनो नै एसे गाहायैनो मोजां बानायना गालांबाय आरो खाथिनिफ्राय देखायगोन नोंथांमोननो नायबानो जाबाय नै जि आराम बानायना गालांबाय गाहायैनो जानला मानला बेखौ बानायनो हाया नालाय जाय रोङो जाय मोनथियो बेयाव खैथाबा थायो बेवहाय बेखौ हिसाब खालामनानैसो मोजां बानायो रायसननानैसो बानायो नै दाहाय उनाव आङो खला होनानै दोनसै आं बेखौ साफा खालामना दोनखाजोबखाबाय थेवबो सिजौनिबो बिलाइ सिरिदों आरो बिथिंजाय नै थाइजौ बिबार बिफां दं नालाय बिराद बिबार बारदों बेयाव सिरिफैबाय थायो नै बे लेथ्रा मैला जानानै दं ओमफ्राय आरो दाहाय उनाव साफा खालामफिननानै आङो आलारि बाथि सावनोसै आरो ओमफ्राय आंखौ सोरबा सासे बिनानावा बुंहरदोंमोन आब' हम टुरनि भिडिअ बानाय हम टुर भिडिअ बानाय होननानै बाट आं दायो हम टुर भिडिअ बानायथ'वा दायो रेडि नंथ'वा हम टुरनि भिडिअ बानायनो थाखाय ओमफ्राय नै बेफोर आंनि बिबार बांद्रायथ' गैखाया नालाय जोंहानि न'आ एसे सिम्पोलैनो एसेबां बिदि जों हाइ क्लास फेमिलिनि नंखाया लवार मिडिल क्लास फेमिलि होननांगोन एकदम ल' जेने थेनेथ' नङा जों सोलिनो हानायखिनि गासिबो बुस्थुआनो जोंनि न'आव दंजोबो आरो जाखिनि नांगौ जायो सोलिनो थाखाय बेफोर गासिबो दंजोबो जोंनाव एसेबांबो बिदि खस्थ' जाद्राया देखायगोन जोंहानि न'खौहाय एसेबां बिदि बांद्राय मोजां नंखाया आरो बहुद खामानि दङ न'नि खामानि बिराद दङ जोबाखै जेब्ला कमप्लिट जागोन कमप्लिटथ' माब्ला खालामनो हागोन आं बेखौ बुंनो हाला बाट देखायगोन आं साननैसोनि उनावहाय हम टुरनि भिडिअ लाबोगोन नोंथांमोननिसिम स' नेनानै थाबानो जाबाय माब्ला हायो सम मोनोब्ला खालामगोन आंबो बांद्राय बिदि न'आवहाय इसेबां फ्रि टाइम मोना आंहाबो माने स्कुल दं नालाय बिनिखायनो स' हायोब्ला खालामगोन आङो बै बिनानावा बुंहरदोंमोन हम टुरनि भिडिअ बानाय होननानै बेनिखायनो आं दिनै एसे बुंबाय एभ्रिवान गुड इभिनिं बयनिसिमबो स' ओमफ्राय आं दायोहाय खलाखौ आलारि बाथि फोजोबनोसै आरो दहाय माने जेवरा दुमनाया गोदान जेवरा होनाया दासो दुगैखांदों आङो खानाया नै गिसि गोनजा ओमफ्राय आं आलारि बाथिखौ फोजोंनानै लानि खोमसिबायानो लोगोफोर खोमसिहांबाय दसेबानो खोमसिजोबसिगोन खोमसिनायनि सिगांनो होग्रोनानै लानोसै खोमसिनायनि सिगां माने खोमसिनायजों ग्रोब होबासो आं आराम मोनो आरो माने खोमसिनायजों ग्रोब होबासो आङो मोजां मोनो आरोना खोमसियावहाय आलारि बाथि जोंना थानायखौ बिराद मोजां मोनो आङो स' बेखायनो ग्रोब होनोसै मोनानायजों लोगोसे स' लोगोफोर नै दिनैसो गोदान दुमनायखाय आङो खलाखौ दिनैनो होखानोसै आरो लिरनानै दोनखानाय आङो ओमफ्राय दायो बेलासे पाखाखौल' सुस्रानानै ओमफ्राय आलारि बाथिखौहाय फोजोंनोसै आरो बिबारखौ बिदि जें जें होबाय आङो स' खलाखौ आलारि बाथिखौ फोजोंग्रोनानै लानि बिनि उनावहाय लोगो मोनसिगोन ना लोगोफोर रेडि जाजोबखाबाय आंना होनोल'सो नांगौ आरो नायलांबाय था नोंथांमोना भिडिअखौ जाखिनि हायो एसे एसे देखायबावनोसै नायलांबाय था स' नै जोब्बाय ओमफ्राय लोगोफोर आं जानाय लोंनायखौ भिडिअ खालामबाय थायासै जेबो गैयामोन ओंख्रिया दालिमोन ओमफ्राय आलु ब्रकलि बे फ्रायमोन ओमफ्रायहाय दाउदै रुनाय दंमोन ओमफ्राय नाबो दंमोन आरो बेखिनियानोमोन ओमफ्राय दायो जों जाखां लोंखां उन्दुनो हाबबाय आरो ओमफ्राय नै जोंहा हिर'जों दसे गेलेदों आरो जोङो एदावदों उन्दुनायनि सिगां नायाबाथाय गोजोननाय मोना आरो आबैदो दुस्थु जाबायलै दुस्थु जाबाय नोङो थिख्लायना मायो माय उन्दुनो ओंखारो बियो उन्दुनो ओंखारबाय हर जाबाय ओंखाम जाबाय जोंहा थिं बिमाया गरमथार मोनबायदां बिराद लाइटदो बिराद नै बखालिफोरा मेरला मेरला दंथारो बिबैफ्रा हराव खनसे नायगारनानै थाङाबानो उन्दुनो ओंखारानो बोलो मानसिखौ नायनो सुखुवा नों बोलायखौ नुवाबानो जाहा सुखुवा उन्दुसै उन्दुसिगोन ओंखाम जाखांबाय जोंहा लोगोफोर ओमफ्राय जानायनि सिगां बे उन्दुनायनि सिगां बेखौ खनसे नायनानै थाङाबाथाय गोजोननाय मोना आरोना उन्दुनाय सिगाङाव मिनिसोदो स' नै गाबोन फुङाव लोगो मोनसिगोन दायो उन्दुबाय आयं फिसा आयं फिसा मिथिबाय खोन्थाबाय आयं फिसा जोंनिया माबाया
इउटुबारा YouTuber yang bisa मोनबाय मा yung फिसा मोनखो बेलाय रा bisa मोनबाय लाइक स' लोगोफोर ओमफ्राय दायो बिनि नेक्स्ट डे खालिहाय आङो स्कुलावहाय फैबाय माने जोंना दिनै रिजाल्ट डे आरो गासिबो क्लासनि नङा लवार सेक्सननि ओमफ्राय आं भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामला बेयावनो फोजोबथ'नोसै नेक्स्ट भिडिअआवहाय आरो मा हायो थाबैनो नोंथांमोनजों शेयार खालामनो नाजागोन स' दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'सिगोन बाय बाय फ्रेन्ड्स इन द नेक्स्ट भिडिअ